मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन। जोंनि बिटिआर सरकारनि दैदेननायाव जोंहा 25 आरो 26 अक्ट' अर्थात गाबोननिफ्राय लानानै जोंनि 4 नं जुमदुवार समस्ति हिसाबै गासै जोंहा 10था बिसिडिसि दं। बे 10था बिसिडिसिखौ लानानै जोंहा जोलुर जे बादायज्लायनाय, बे जोलुर बादायज्लायनाया जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो जोलुर फुटबल बादायज्लायनायखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोननिसिम जोङो गुरैयै मिथिहरनायजों लोगोसे खावलायहरनाय जाबाय। जोंनि बादायज्लायनाया गाबोन 12 रिंगानिफ्राय आराम्भ जागोन। सम जानाय लोगो लोगो नोंथांमोना जाहाथे जोंनि नैबे खासियाबारि आर'नाइ क्लाबनि गेलेग्रा फोथाराव लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बादायज्लायनायाव बाहागो लाफैयो आरो जे थांखिखौ लानानै जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा बे बादायज्लायनायखौ होदों, जाहाथे बे थांखिया मोगथां महर मोनो, जों गुरैयै खावलायहरबाय। आरो बे हाबाफारियाव जोंहा जोंनि मानाव गेदेर 1 नं गसाइगाव बिधान सभानि मानगोनां एमएलए जिरन बसुमतारी सारा नुजाफैगोन आरो बेजों लोगोसे मानगोनां जोंनि 4 नं जुमदुवार समस्तिनि एमएलए रेवरेवा नार्जिहारि सारा नुजाफैगोन आरो बेजों लोगोसे गोबां जोंनि दैदेनगिरि बिथांमोना नुजाफैगोन। बेनिखायनो बयखौबो लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बादायज्लायनायखौ जाफुंसार होफैयो, बेखौनो जोङो बानजाय आफादनि जानानै गुरैयै मिथिहरनायजों लोगोसे खावलायहरनाय थाबाय। हामबायसै, गोजोन्थों, खुलुमबाय।